सरकारनि आरोग्य निधि होननाय मोनसे बेनाव माने मा होनो स्किम दङ जे जोंनि माखासे लोमजानाय साजानाय बेमार आजाराव गोलैनाय मानसिफोरखौ सहाय खालामनायनि थाखाय गतिके जोंनि पानेरि समष्टियाव आरो दानि गोदान भेरगाव समष्टियाव जोङो जिखिनि रायजोफोरनि एप्लिकेसन मोन्दोंमोन बेमार आजार जानायफोरनि बेखौ लानानै चिफ मिनिस्टारनिफ्राय जोङो नागिरदोंमोन आरो बेखौ चिफ मिनिस्टारा जोंनो दा हरदों लास्ट 27 लाख रांनि फ्राय माने 800निबो बांसिन सुबुं बिसोरनो दा रानगासिनो दङ आरो बे बोसोराव 1 कौटिनिबो बांसिन जोङो बिदि लोमजानाय साजानाय मानसिनो जों लाबोनानै होफैबाय जोंनि समष्टियाव आरो मिजिं थिदों बेखिनि जि मोनसे सहाय मोन्दों माने बेमार लायै बेमार केन्सारफोरनो जोङो 25,000 बेबायदि सोरनोबा 30,000 आरो सोरनोबा जोङो बायदिसिना बेमाराव 20,000 आरो माखासे माने बेमारफ्राव बिदिनो 5,000 10,000निबो माने गासै जि रोखोम बे रोखोमखौ लानानै खालामनाय जायो बे मथे जों बेखौ मावनानै होगासिनो दङ आरो जि GMC गुवाहाटियाव बेवहायबो जोंनि समष्टिनिफ्राय जोङो मानसि सासे आङो लाखिनानै दोनदों आरो गासै समष्टिनि जायखिजाया मानसियानो GMC सिम सौहैब्लानो बेखौ गासिबखौबो मावनानै होनाय जायो मा खालामनांगौ बे बेबस्थाखौ खालामनानै होनाय जायो गतिके बेबायदि दा पानेरि समष्टि बा दा भेरगाव समष्टिनि थाखाय बेफोर हाबाफारिखौ लानानै जेसे हागौ रायजो राजाफोरखौ मदद खालामबाय थानाय जादों नोंथां समष्टियाव नोंथां गोबां बेबायदि मोजां मोजां हाबाफारि मावदों गोबां समष्टि दङ गोबां रायजो राजाफोर बेफोरबायदि मिथिया बा मोननोबो थाङा गोबां दुखु मोननानै थायो बेफोरबायदि इनिसियेटिभखौ सोर लानांगौ बुङो सार ना MLA आनो लानांगोन बेखौ MLA आ मोनसिगौ आरो MLA आनो रायजोनि थान्दै नालाय आंनि बाथ्राया जाहैबाय आं जिहेतु बे रायजो राजानि थान्दै ओंखायनो थाखानाय स्किमफोरखौ माबोरै रायजोनो होनो हानो मोनसेया जाहैबाय स्किम गैयाब्लाबो रायजो राजानि जुदि माबाफोर जेंना जादोंब्ला बेखौ माबोरै सुस्रांनो बेखौ आंनो नागिरनांगोन आरो बेखौ लानानै चिफ मिनिस्टार BTCनि सोरबा चिफ बा EM बिसोरजोंबो रायलायनांगोन आरो सम सम आं बेबायदि रायलायनानै जेसे हागौ आङो जेंनाफोरखौ सुस्रांनानै होनो नाजायो मानो होननानै बुङोब्ला बियो आंनि बिबान आरो आंखौ रायजो राजाया गावसिनि थान्दै महरै भट होनानै देरहाहोदों ओंखायनो जोंहा माखासे माने सरकारनि आखायाव बायदिसिना बिथांखि दं आरो बे बिथांखिफोरखौ जोङो नागिरनानै रायजो राजाफोरनि बबे जेंनायाव बेजों मदद खालामनो हायो बेखौ जोङो खालामलांनो हायो दा जों बेबायदिनो बायदिसिना हाबाफारिखौ लानानै मावगासिनो दङ আৰোগ্য নিধিৰ পৰা আমাৰ সমষ্টিৰ যিসকল মানে এপ্লিকেণ্ট আছিলে বিভিন্ন বেমাৰ আজাৰৰ পৰা মানে তেওঁলোকক আজি আমি চেক প্ৰদান কৰিছোঁ আৰু আমাৰ টোটেল চেক কিমান হৈছিলে প্ৰায় 900 চেক প্ৰায় 27 লাখ মানে টকাৰ গতিকে সেইখিনি আমি এতিয়া চেকটো বিলাই আছো সমষ্টিত যিহেতু তেওঁলোকে দূৰত বিচাৰি নাপায় সেইকাৰণে এলেকা বাই এলেকা গৈ পালে আমি তাতে একেবাৰতে চেকটো প্ৰদান কৰি দি দিছোঁ গতিকে আজিও সেইটোৱে আছিলে গতিকে মই আশা ৰাখিছোঁ যে তেওঁলোকে সেইখিনি সাহায্য দি তেওঁলোকৰ চিকিৎসাৰ ক্ষেত্ৰত যথেষ্ট তেওঁলোকৰ মানে কি কয় অলপ হলিও মানে সহায় হ'ব সেইটো মই আশা ৰাখিছোঁ টোটেল কিমান টকাৰ টোটেলটো আমাৰ 27 লাখ টকা গতিকে ইয়াত আজি হয়তো আপোনাৰ কিমান 6-7 লাখ টকাৰ আজি ইয়াতে হৈ যাব টোটেলটো গতিকে গোটেই সমষ্টিত আমি আগৰ পৰা 1 কোটি হ'ব এইটো বছৰত আমি আগতেও দি আছোঁ আৰু এতিয়া এইটো লাষ্ট এইটো যোৱা বছৰত এইটো লাষ্ট আমাক দি দিলে আৰু সেই লাষ্টত 27 লাখ টকাৰ আমি এতিয়া কৰি আছোঁ গতিকে যিমান পাৰোঁ